जायफोरा हिन्जाव खारनायनि भिडिअ बानायो बिथांमोना सांग्रां जा, नङाबा नोंथांमोनजों बेबायदि जाथाया जानो हागौ। गोबां जाथाय जागासिनो दङ। आरोहाय मरिगावआव सासे कलेजाव फरायनाय सिख्लाखौ कलेजाव थांबाय थानाय समावनो सानै दुथां सुबुङा हरखाब गंसे बाइकजों फैनानै, बे सिख्लाया इ-रिक्सायाव थांगासिनो दंमोन, बाइकजों फैनानै सिख्लाखौ सिखाजों गाग्लोबदों आरो सिख्लानि गोदोना आरो आखाइ बाहागोआव गोब्राब जोखोम जादों। बिनि सायावबो सावरायगोन। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। अब्ला गिबियावनो नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ नोजोर लाखिबानो जाबाय। जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां आइजोफोरा गोमायो आरो सोरबा हौवाफोराबो गोमायो आरो सोरबा हौवाफोराबो गोदान हिन्जाव लाना थायो, सोरनिबा हिन्जावाबो गोदान हौवा लाना थायो। आरो बिनि गेजेरावनो मोनसे ओरैबायदि जाथाय जायो, बेमारि सिन्थायनिफ्रायनो फैसा जाग्रा ओंखारदों। जोंनि बर' मानसियानो बर'निफ्राय फैसा जागासिनो दङ। ओरैबायदि मा होनबावनो। दाखालि नोंथांमोना भिडिअ नुखादों जानो हागौ। गिबियावनो एक्स NDFB जानानै फैसा बिहरो। जेनेबा हमनानै ला नोंथां न'खराव हिन्जाव गोमादों, हिन्जाव गोमानायनि भिडिअ बानायदों, नाम्बार होयो नालाय मबाइलाव, फन हरो, नै नोंसानि फिसाजोखौ जों नुदों नैबे गुवाहाटियाव, बबेबा अरुणाचलाव, बबेबा कलकातायाव बेबायदि नुदों होननानै बुङो। नुबाय, न'नि मानसिफ्रा नंगौ सानबाय, न'नि मानसिफ्रा नंगौ सानबाय, ओमफ्राय बुंहरबाय, नै नोंसानि फिसाजोखौ जों नुदों, जों दा गारियाव लांगासिनो दङ, गारिनि भारा फैसा हरबानो जाबाय, 10,000, 20,000, 12,000, 5,000 बेबायदिनो फैसा बिहरो। ओमफ्राय बुङो, जों नोंसानि फिसाजोखौ हमना लांगासिनो दङ, दा न'खराव सानैसो रायजोफोरखौ लें, सेंग्राफोर लें आरो साहा खरसा, जेनेबा साहा गाइखेरफोर लाबोना दोनफै, सिंग्राफोर लाबोना दोनफै होननानै ओरैबायदि बुंहरो। जायहा बुंहरजादों बे नंगौ सानो, ओमफ्राय फैसाखौ हरो। जै फैसाखौ हरबाय नों बेखौ मोनलाबो। बे माने ओरैबायदि मानसि बेमारिफोरनिफ्रायबो जादों। दाखालिबो नैबे चिरां बङाइगाव बेयो मोनसे जाथाय जादों। बेमारि मानसि सिबाय, फैसा गैयिनि डनेसन खालामदोंमोन। बे मानसिखौ बुंहरबाय, फैसानि लुप खालामबाय, जोङो लाख लाख फैसा खांखाबाय, जों दा नोंसा न'आव हैनो थांगासिनो दङ, जोंना दा क'क्राझारनि सासे लोगो फैनो लागा दङ, बे लोगोनियाव फैसा गैया, दा बे क'क्राझारनिफ्राय फैगोन, जोंबो थांगासिनो दङ, दा बेनाव गुगोल पेसो दङ, अननानै गुगोल पेआव 2,000 सोना हरलाय होनना बुंबायनो। बिसोरबो नंगौ सानबाय, बिसोरनि सिगाङाव बुंदों जाहैबाय, साहा रायजोफोरखौ लेंना लाबो, मिडिया लांना लाबो, बेबायदि होनना बुंदों जाहैबाय। बिसोरबो नंगौ सानबाय, साहा गल्ला सिंग्रा बायदिसिना बायना दोनखाबाय, सियारफोर गैयाबा सियारफोरखौ लायथ'बाय सोरनावबा, बेबायदि खालामनायदोंमोन। ओमफ्राय बे क'क्राझारनि लोगो फैनो लागानो फैसा नांगौ 2,000, बे 2,000खौ हरद'थ', दा जों दा बेखौ मिलायना होफिनगोन, बेबायदि होनना बुङो आरो। जे फैसा हरबाय नैखौ मोनलाबो। बिदिनो गोबां जाथाय जागासिनो दङ। नोंथांमोनाव जुदि बिदि फन फैयोबा सांग्रां जाबानो जाबाय। आरो जाय आंनो भिडिअ खालामनो हरो बिसोरखौ आङो सांग्रांथि होखायो, जुदि सोरबाफोर फैसा बिहरदोंबा सांग्रां जा। मानोना रावबो नंगौ मानसिया फैसा बिहरा। नुदोंबा नुदों होनना खोन्थाहरगोन, बेबायदि हैगोन मागोन होननानै फैसा बिहरा। आरो जायहा फैसा बिहरो बिसोरो सिखाव मानसि, बिसोरनि सायाव पुलिसा नोजोर लाखिगासिनो दंखायो आरो बिसोरनि सायाव जायहा फैसा जाग्रा बिनि सायाव पुलिसनावबो होखानाय जाबाय। दा जायबा बे फैसा जागासिनो दङ बे सानसेबाबो हमजागोन। आरो बे मानसिया हिन्जाव गोमानाय, हिन्जाव खारनाय बेबायदिनो भिडिअखौ बांसिन नायो आरो बेखौ रिदोम होननानै बुङो। रिदोम, अरिजिनेला मा नाम बेखौ मिथिया, रिदोम होनना बुङो बेखौ। रिदोमा बिराद फैसा जादों। दानसेयाव मथा मथि बियो 50,000नि सायाव जायो बियो बिदि खारनायफोरनिफ्राय। मानसिफ्राबो नंगौ सानो, जायबा हिन्जाव खारजादों बिसोरबो जायनो फैसा नांगौ बिसोरनो फैसा होआ, जायफोरनो फैसा नाङा बिसोरनोसो थगायजानानै फैसाखौ हरो। जायफोरा सैथो मानसि बिसोरनो फैसाखौ होआ, जायफोरा नंखाय मानसि बिसोरनोसो फैसाखौ होयो। दा बेनिखायनो आं बे भिडिअखौ बानायदों, सांग्रां जा। जायफोरा हिन्जाव खारनायनि भिडिअ बानायो बेखौ, बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालामबानो जाबाय, फेसबुक, इउटुब जेरावबो शेयार खालामबानो जाबाय। अब्ला दानिया फैदो जोंहा जोबथा आपडेट। सासे सिख्ला मरिगावनि, जायनि मुङानो जाबाय फारिया रेहमान। फारिया रेहमानखौ सानै सेंग्रा, सिनाय मोनै सेंग्राफोरा, मरिगावआव जादों बे जाथाया, कलेजाव थांबाय थानाय समाव लामायाव गोबौ-आसारजों दांख्लाब सुख्लाब खालामदों आरो सिख्लाया गोब्राब जोखोम जादों गोदोना आरो आखाइ बाहागोआव। आरो जाथायखौ खालामग्रा मानसिफोरा जाथायखौ खालामखांनानै खारलांदों, स्पटनिफ्राय खारलांदों। दा बै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ आरो नायबिजिरनायनि गेजेरजों थाबैनो एरेस्ट खालामगोन होननानै पुलिसा रादाय होनाय जादों। अब्ला लोगोफोर, दिनै माखासे फोसावनो गोनां बाथ्राया बेखिनियानोमोन। गोजोन्थों, एसेनोसै। जै बर' हारिनि।